स' नोंथाङाथ' थानाय रायज्लायनानै मिथिखाबाय बुजिखाबाय जे जों मानि सोमोन्दै रायज्लायनो सानदों स' गाइस जों रायज्लायगोनसे सासे सिख्लानि जे खानायखौ सिनना होनाय बर्थमान फेसबुकाव ओरैबायदि भाइरेल जागासिनो जेथिंबो भाइरेल जेनेबा ना 50K नि बारा बर्थमान इयाव भिउस दङ आरो लोगोसे बे हिन्जावसानि जिथु खानाय सिनना होदों जे मानि थाखाय सिनखो मानि थाखाय सिनाखै जों बेखौनो रायज्लायगोन स' गाइस थ'दो होमबा बिना टाइम वेस्ट खालामालासिनो जों भिडिअखौ स्टार्ट खालामदिनोसै नोंथांमोना गिबियावनो बे भिडिअखौ जोंनि स्क्रिनाव सलायगासिनो बे भिडिअखौ नाय आरो बे भिडिअखौ नायबा नोंथांमोना मोनसे बुहुत खोथा सानगोन जेनेबा ना जे मा जादों मा जायाखै मा जि बुहुत खोथा आरोना गोसोआव बुहुत कुइसन फैगोन आंबो मिथिगौ आंबो साननानै भिडिअखौ फार्स्टआव फेसबुकाव नुनानै जेनेबा बुहुत कुइसन फैदोंमोन जे गोसोआव जे मानि थाखायखौ सिनखो मानो बिदि जाखो माबोरै मा जासिगोन होननानै जियानो जाथों आंनि हिसाबैना जों सासे सिख्लानि बा सिख्लायानो हक सासे हिन्जाव मानसियानो हक सासे बुरैयानो हक जुन्दु बिसोरनि खानाय थायो मोनसे बे सिन मिथिगौ नोङो खायसे सिख्लाफोरा खानायखौ सिनस'बा एसे सिनबानो गाबलायलायो मेगननिफ्राय मोदै ओंखारलायो थेवब्लाबो बे हिन्जाव मानसिफोरा सासे हिन्जाव मानसिखौ जेनेबा लोगो नांनानै ज'नो खानायखौ सिनना होदों साननानै बे सिख्लाया जेसांनो गाज्रियानो हक जेसांनो गाज्रि खामानि मावानो हक मोजां नङाथो जाथों मिथिगौ खिन्थु बिसोरो सिख्ला सासेनि थाखाय खानाया बिसोरनि सिन गाइस नंगौना नङा बुंलाय नोंसोरनो जे बे हिन्जावखा मानसि जानानै बिसोरबो बुजिनांगौमोन जे सिननायनि सिगां जे बे खानाया मा भेलु दं नङा होमबा स' आरो मोनसे खोथा बुंनो सानदों आं जे खानायखौबो सिनदों आंनि हिसाबैथ' भिडिअखौ एसे नायनानै आं बुजि मोनदों जे आन्दाज खालामदों आरोना जे जुथु सासे गथ'आ मा होनो अन्थाइजों हानिफ्राय खनानै खुबायदों बिमानि खानायखौ सिननायाव जेनेबा बिमाखौनो होनजासिगोन आं जाहाथे जानो हागौ आंनि हिसाबै बे हिन्जावखानि जुथु खानाय सिनजाबाय हादों बिनिनो बे फिसा जागोन आंनि हिसाबैबो आरोना जिबायदि रियेक्ट खालामदों जेनेबा फिसाजोआ जे आंनि हिसाबै बिनि फिसाजोफोर जागोन बायदि मोनदों आरो जेनेबा जुन्थु जियानो हक जे सासे गथ' मानसिनि खाथियाव गावनि बिमानि खानायखौ बिदि सिननाङा आरो आंनि हिसाबैबा गाइस नंगौना नङा नोंथांमोनाबो कमेन्टआव बुंबानो जाबाय जे सासे मानसिनि थाखाय ना बिमानि फिसाजोनि सिगाङाव जे खानायखौ सिनबा फिसाजोआ मादि नांगोन दुखु नाङा नामा गाइस ना जे मानो दुखु नाङा जानोलै नङा होमबा इमान बिमा सासेनि गावनि बिमानि खानायखौ सिनना होगोन नङा होमबा आरो बिसोर हिन्जाव मानसि जानानै बुजिनांगौमोन जे गथ'फोरनि सिगाङाव बिदि खामना होननानै नङा होमबा जेसांखि दाय गिदिर मावानोमोन नङा होमबा जे सब भुलनिबो मोनसे साजा दंब्रा बिदि खानाय सिनबाथ' जायाना नङा होमबा खानाय सिनबाल'सो जे जोंनि साजाया फुरा जागोन बे खोथा नङाना बेलेग साजाखौ नङा होमबा जे माबाफोर दाय मावदोंबा गामियाव मिटिं पार्टि बिदि खालामनाङा होननानै मोजां बुजायबा मोजां लायनाय बुजायबा सोर मानसियाथ' बुजिया नोंथांमोनानो बुंसो नों गासिबो बुजियो स' आरो मोनसे खोथाबाव जे जुन्थु बे भाइरेल भिडिअ खानाय सिननाय भिडिअ जे बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थानानै नायबा नोंसोर नुगोन दे जे मानसिफोरा ओरैबायदि रायदों बिसोर खानाय सिनग्राफोरखौ जे हिन्जाव मानसिया हिन्जावखौ बुजिनांगौ जे हिन्जाव मानसिनि खानायखौ बिदि सिननाङा गथ'फोरनि सिगाङाव बिदि सिननाङा होननानै कमेन्ट सेक्सनाव जाय सिनग्रा बेखौ बुहुत रायदों गाइस बुहुत रायदों कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना जुदि आं बुंनायखौ बिलिभ खालामाखैबा नोंथांमोना बे भिडिअ थांनानै बिनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै नायनो हागोन लोगोसे बर्थमान बुहुत भाइरेलबो जादों आंनि हिसाबैथ' बे बुहुत रंआनो जाखादों खानाय सिननाया बे मथथे जि दायानो हक बे खानाय सिननाया मोजां सलिउसन नङा स' गाइस आं दिनैनि बुंनांगौ एसेनोसैमोन दिनैनि भिडिअ स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदों लोगोसे भिडिअखौ शेयारबो खालामना हो जे जाय मानसिया खानाय सिनदों बे नुनानै गाव एसे लाजिनांथों नङा होमबा गाइस स' आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालाम बिदिनो गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय थागोन आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय टाटा बाय गुड नाइट